बे सप्ताखौ नेदो होनना बुंबाय थाबाय। मैया दाख्लैनिफ्रायनो सासेल' नङा साथामसो क'क्राझारनि सोमोन्दोआव गोलैनाय बिब'फोर बा बुरैसा बिमायं जानाय बिथांमोना सासे मानसिखौ नागिरबाय थादों। पुलिसनोबो कमप्लेन होबाय जे फैसा लादों बिथांमोननिफ्राय। गासिबो रिटर्नआबो दंजोबखायो, जायनि थाखाय बिसोरो कर्टआवबो बा पुलिसनाव कमप्लेन होनो हादों। दा कमप्लेन होब्लाबो बे मानसिखौ मोनाखै जाहैदों। बे मानसिया सोर, गावसोरनो दा गावसिनि खुगानिफ्राय फोरमायगोन बेसेबां रां लांदों। जानांगौ गोबां मानसिनिफ्राय रां लादों, मोनसे हटेल सामलायोमोन जाहैदों। दा बिथांमोननि बार खावलायनायाव आं दिनै फैबाय आरो माब्रै जादों बिथांमोननि खुगानिफ्रायनो मिथिनानै लागोन दायो। दा उफाय गैया, इउटुबारफ्रा देखायनांगौबो जायो मालाबा, नै अलखद जायोब्ला मालाबा प्रब्लेम फैबा ओमफ्राय जोंहा दाय जाफायो। जिखुनु जा जियानो जा गाव गावनिखौ जि जाया एसे साननानैब्लाबो नोंथांमोना मालायनि अलखदखौबो एसे बुजिलायोब्ला मोजां नालाय। माब्रै मा जादों भिडिअखौ नायनानै लादो एसे। बसुमतारिया आंनिफ्राय 4 लाख फैसा लांदोंमोन। दा बे मानसिया खारखोमानानै दङ। बाहा दङ दा मिन्थिया। दा सोरबाफोर नुयोबा बे नाम्बाराव हरदो। अबेनि मानसियालाय? उदालगुरि मा गामिमोनलाय? दोनस्रि गामिनि लुकास बसुमतारिया खारखोमानानै दङ। दा जोङो नागिरबाबो मोनाखै। ओमफ्राय नोंसोर पुलिसनो कमप्लेन होगोन ना होआखै? होदोंमोन। दा होबाबो गाबोन समफोर होनो फना सुइस अफ। ओमफ्राय डेट लायो हरा। बेसेबां गोबाव थगायबाय जाखो? थायो। मास मोननैल' होनदोंमोन, ओमफ्राय दा मास मोननैयाव 4 बोसोर जाबाय। दा खारखोमानानै दङ, थगायबाय थायो। गाबोन समफोर होननानै जोङो पुलिसनोबो एफ्लायार होदोंमोन। बे सप्ताखौ नेदो होनना बुंबाय थाबाय। दा गैया। दा लास्ट बाराव बे मानसिया खारखोमानानै दं। दा बाहा दङ, जों नागिरना मोनाखै। नैबे नाम्बाराव सोरबाफोर नुयोबा अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय न'खराव थाङाखै नोंसोरो? जोङो न'खराव थांनाय जाथ'वाखै, नुवाखै जायगाखौबो, ओंखायनो थांनाय जायाखै। न'खरावबो दङ दंनाया हिनजाव गिबि। दा हिनजाव गिबिजों थाया बियो। दा हिनजाव गदायखौ लानानै थगाय बे मालायनिफ्रायबो बेनावबो मोननांगौ होननानै दा मानसिफ्रा बिगासिनो दङ। दा बे मानसिफ्रा नागिरगासिनो, खारखोमागासिनो दङ बे मानसिया। ओमफ्राय नोंसिनाव दलिल दंजोबखायो? दलिल दंजोबखायो। आच्छा। गासै मोननांगौआ बेसेबांसो ओमफ्राय? 4 लाख। आच्छा, बे आच्छा, उकिलनि मानि दंजोबखायो ना होमबा? आच्छा, पुलिसा मा होनदों ओमफ्राय नोंसोरखौलाय? पुलिसा माने लकेसन नागिरनोबो फनानो सुइस अफ नालाय। आच्छा। पुलिसाबो नागिरदोंमोन नागिरनाया, ओमफ्राय सुइसनि थाखाय न'आ सोलायबाय। दा गैया। ओमफ्राय दिनै मा लुबैनानै नोंसोरो जेनेबा आंखौ इउटुबाव लेंहरखो? दा जोंहा मोननांगौ गोनांखौ नांगौमोन नालाय, दा बेनि थाखाय। मानसिखौ सोरबा नुयोबा खिथाहरनायनि आरो? मानसिखौ सोरबाफोर खिथाहरनायनि आरो। आच्छा आच्छा। दा जोङो नांगौखिनियाव लांबाय बियो, थगायनानै थाबाय आरो बे मानसिया। मास मोननैल' होननानै लांदोंमोन। आच्छा। जोंनावल' नङा, मेरला रिन दं बेहा। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। नैबे आयंआनो फोरमायबाय गासिखौबो। सोरबाफोर नुयोबा बिसिनि जा कन्टेक्ट नाम्बार आं स्क्रिनाव होदोंमोन बावनो खिथाहर। बिथांमोना जायनो हमनो हायो बिथांमोननो नांगौबा एसेब्लाबो दान बान्था होनानैब्लाबो बे मानसिखौ नांथारगौ बुंदों बिथांमोना। दा क'क्राझार एरियायावनो थायोमोन जाहैदों भारा। दा गुबुनाव सोलायबाय, फनबो अफ, गासिबो अफ। ओंखायनो सोरबाफोर नुयोब्ला जगाजग खालामनो खावलायदों आरोना। लायोबो लायो, होफिनलायोब्ला मोजां, गावजों गावनो गाज्रि खोनायो। उफाय गैयैयावसो दिनै पुलिसफ्राबो मोनैयाव फना अफखाय बिथांमोना नैबे भिडिअखौ बानायनो लेंहरबाय आरोना। बाखि जाक थाक आंना BPF UPPL गैया रायजोनि थाखाय जे नैबे फैसा लाना खारजाग्रा आब'ना, बिथांजोआ UPPL नि खास लिडार। नोंथांमोना सिनायो, आं नाम लाला। बिनिनो बिबाजै जायो।
आंबो सोरबा UPL BPF नायनानै फैया प्रब्लेमाव गोलैदों नालाय लेंहरथाबबाय मा जानो फैबाय थ' मालाबा हानायखिनिखौ जों थाङो गावनि पकेटनि गारनानैबाबो खिन्थु गोबां मानो मालाबा गोरोन्थि नुयो बुजिया नोंगौ जोंनाबो एसे मिस्टेक जायो मालाबा खिन्थु मा खालामनो दा सोरबाफोर नुयोबा इनफर्म हरलायदो आरो ना भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला बेखिनियानो हाबियल